देलाय मालाय रेडि जानानै थाबाय आङो नै डिउटियाव थांनो थाखाय आरो ओमफ्राय बिसोर दाबो सफैथ'वाखै आनैमोनाव सफैबायनो आलासिफ्रा ओमफ्राय आनैमोननिफ्राय जों थांसिगोन डाइरेक्ट पानबारि बाथौपारा बिदिनो गिदिंलाबायसिगोन आरो नोंथांमोनहा गाज्रि मोनाबानो जाबाय जोंनि गिदिंलाबायनायखौ ना गाव गावबागाव जेनेबा एसे साननाय हनाय एसे माबा थायो नालाय नोंथांमोनहा गाज्रि मोननाङा नायलांबाय थादो बिदिनो सान्दुं दुंथारबाय नै लोगोफोर जिनो एकदम नेबाबो दाबो सफैयासै दिनै जि लेट जाबाय ओमफ्राय नै फिसाजोमोनहा आंना एकदम देलाय मालाय माबायाव थांनो नागिरदों आरो स्कुलाव प्रग्राम दंनो मोसानाय ओमफ्राय आंहा थांनो मोनला आरोखि ओमफ्राय दा आंखौ रायखोमासिगोन स्कुलाव एकदम बिमाया फैयासै होननानै अबावबा देवानमारि हैलायबायसिगोन आरो दख'ना गैया बिबैनि ब्लाउस बिफानि गामसा बेखौ गानबाय आरो नायनाय आंना फिसाजो आरो नाय नायनाय आयो आंना फिसाजोआ देरथारबाय मालाबानो उदुमा माने सासेया फैयाखै ओमफ्राय नै ग्ल'रिया आबै गानहोदों सोर आबै गानहोनाय आनैमोननि मा सल'खौ मोसागोन मिन्थिया सानजिया खाफ्रा दे जेला खनसे मोसाना खोन्थालाय इयाव बिबार नांलाया बिदिनो समायबाय बारा देलायबा मावजि बुन्दि बायदिसो नुयो थांनायबा एसे मोसाहैनो हागौमोन आरो ओमफ्राय आं थांला नालाय दा मास्टारा आंखौसो रायखांबाय थाबावलायसिगोन मानो फैयाखै बियो बाथाबारि रिपर्टारासो होनबावो आंखौ मिथिगौ फैलायबाय जोंना सांबादिका रिपर्टारा स्कुलाव थांनाय लोगो लोगो महर नुनाय लोगो लोगो बिदि होनगोन आरो आंखौ होनबाबो आं थांथ'ला दिनै आंहा खामानि दं नालाय खामानि गैयाबाथ' थांगौमोन आङो नै लोगोफोरजों दा थांगासिनो जोंनि खामानियाव ने मेदाम एसे हाय होनना होनदो दे हाय होनदो मानसिजों नुनायखौ आं मिन्थिजोबसिगोनसैहाय जों दा थांगासिनो हादानाव आरो मा हादान मोनलाय बाथाबारि हादान ने दा जों बाथाबारि हादानाव थांगासिनो जों दा ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांबाय थादो जोंनि गामिनिनो गोजा आरो बाथाबारि हादाननिया जेनेबा जों गामियाबो बाथाबारिखा ओमफ्राय बे बाथाबारिनि खारलांनाय दंहैयो आरो बेयावनो जों एसे बेरायनो थांसै आरो ने मेदाम ओं दे फैयै मोनफैबाय गरम बाजारनो एकदम आन्दायनानै थैनोसै जोंखौ लांनो रोंला बाथाबारि हादान जा आन्दायबाय आरोखि जोङो नैबे गरम बाजारनो मानो एफा आन्दायखो आंबोथ' थांफेराखै जाहैबाय ओमफ्राय लांनो रोंला आरो खेबनै आन्दायहोबाय लामाखौ बाथाबारि हादाननि लामाखौ अबस्था नाय ओमफ्राय दा आंनि लुगुआ फैगासिनो बे लुगैयासो खोन्थाहैसिगोन आरो बाथाबारि हादानाव बिथिं अहा नोङोहाय आन्दायै मोनफैबाय जों दा नै मा होनोमोनलाय बाथाबारि हादानाव ना इमान आन्दायबाय खुरिसि आजिना आन्दायबाय दिनै एकदम फैफेरि नालाय जिबायदि लामा ब्रे ब्रे एकदम लामायानो लामा आरो बिथांमोननि न'आव दा सफैबाय ओइ नोंना फन हरदोंमोन आब'आ जानो दे ओमफ्राय मा होनोमोनलाय दा हाबगोन र' ए माथो ओरैनो लामा दंखायोलाय जोंनि बिजावजालिनि न' मोनफैबाय आरो जों दा बिजावजालिया दुगैदों आराम देलायनानै था नै आब'आ दुगैदों जोंना दे जोंनि बिजावजालि आरो बियो ओमफ्राय दा दुगैदोंनो दे आब'मोननिफ्राय जों फैबाय आरो ओमफ्राय नै जोंनि गामिनि खारबोनाय बाबाव ओमफ्राय बिसिनाव हाबफैलायबाय जोङो बेबो आब' आरो बिजावजालि नै बर'नि आखलबाथाय बेनोनो आलासि फैबाथाय दाउखि हनाय सिथ्ला सिबनाय बर'नि आखलनो बियो नेचारेलखा बर'नि बर' नेचारेल आलु आइदुल एकदम साफा करा ना नैबे आब'नाव फैदों जोङो फैनानै रायबावोसो आरोखि जोङो गोदोनि लोगोखा नालाय आमाक एरिया हाथ 2 বছর মাত্র হইছে আমি গালি দিবা পারে না না जिरायदो गारि माबा गैया आदा सावथाल बर'आ गाबोन फाननो नै समफ्रामबो दंबावसो बागाना ग्रोम जाथारबाय नै गय बागाना जि मोजां जाबाय आयो नै थालिर बागान दंबावनो बैथिं आं थांनो हाला आरो बिथिं थारमाने एसे आथुर जाबाय नालाय गया नै दासो गायहांगासिनो बिथिं ओमफ्राय नै बिथिं गिदिर दं आरो बे सिंजों नै जि ज्राव अखा हाबाय जों दा थांनोसै बाथाबारि हादाननिफ्राय नै आब'मोननिफ्राय ओमफ्राय आंनि भिडिअ खालामाखै गामिनि बेवाइलायनिफ्राय नै माबायदि हादानाव थाफैनानै उदै गेन्द्र जाबाय बाय होनदो राखैदो I love you होनदो आइ नै
लोगोफोरजों एकदम मोनाबोलायबाय हादान गिदिं गिदिं मोनफैहांबाय आरो दा मोनफैबाय न'आव थांगासिनो नै न'आव थांगासिनो दा नै उलुबारि मोनबाय आरो दा उलुबारि 2 नं सिलिखागुरि नैबे जाहैबाय बांगालफोरनि गामि मोनथारसिगोन ओरैबा ओरै बेरायनानै जोङो सौफैलायबाय न'आव नै लोगोफोर ओमफ्राय आं दा दावरा खोन्थागोन आं ओमफ्राय दा आं नै गोदान फास्रा लानानै देलाय मालाय एकदम देलाय मालाय नङा आरोखि दख'नाया गोजा माने ओमफ्राय फास्राखौल' एसे गोदान लाबाय आं ओमफ्राय दा बेयावनो मा होनोमोनलाय बे बिबा इन्डास्ट्रिनि दा आंहा स्टार्ट रेंक मोनसिगोन नालाय बेयावनो जइन फटक नांगौनो ओमफ्राय सुवामिजों आंजों जइन फटक लानानै हरनोसै आरो हो मानोलाय लाजिनांगौ जारलासैहाय ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय बाय बाय जामायजो बियाइमोन आरो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायखाय गोजोननिफ्राय एकदम गोजोननाय थाबाय आरो आनथिंगिनिया नै गल'ल' रायगासिनो आंखौ बिदि होननायखौ मा आइदां बायदि फाग्लि बायदि बखिदों नोंदां बाय बाय थरसै दे